गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ एबसुआ बर'नि फोरबो रंजालि बैसागुखौ हादरनि राजधानी गोदान दिल्लीयाव खुंफुंनो थागथियारि जादों। मख'नो गोनांदि दिल्लीयाव फैगौ 10 आरो 11 एप्रिलाव खुंजानो गोनां आगु बैसागु आरो बर' हारिमुआरि फोरबो फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय दिनै फुंबिलियाव चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि राजकुमार मुसाहारिनि दैदेननायाव चिरां जिल्ला एबसुनि मोनसे हानजाया गोदान दिल्लीसिम दावबायनायखौ जागायबाय। लोगोसे मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि फणीन्द्र बसुमतारिनि दोलोआबो क'क्राझारनिफ्राय रवाना होबाय। क'क्राझार जिल्लानि अबायाकुटियाव सानै ट्राइबेल बिब' बिनानाव सबिता राभा आरो समायना राभाखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथायनि 3 दायनिगिरिफोरनि जोबथा साजाखौ क'क्राझार आयेन बिजिरसालिया दिनै फोसावगोन। मख'नो गोनांदि दायनिगिरिफोरनि मुंफोरा जादों फारियै फरिजुल रहमान, नासिबुल आली शेख आरो मजामेल शेख होनना मिथिनो मोननाय जादों। BTRनि MCLA लोगोसे NDFBSनि आगुनि आफादगिरि अमर बसुमतारी एबा बिसावरायगिरिया NDFBSनि गंसे नखराव खौरां लाहैदों। गुवाहाटी सेन्ट्रेल जेलनिफ्राय NDFBSनि सोद्रोमा बिथां बिपिन ब्रह्मआ गावनि बिमा थैनायनि उनाव न'सिम खौरां लाफैनो मोननायखौ मिथिमोननानै MCLA अमर बसुमतारीया पार्सनेलि नुजाहैयो आरो गावनिफ्राय पार्सनेलि रां अनसुंथाइ होयो होनना समाजारि बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। BTRनि साहा औवा आरो रबार खोन्दोआव आबादारिफोरखौ लानानै देशबराव गोनांथारै सावरायदों। BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बाहागो लानायाव देशपुरनि NFDFI हाउसआव BTR सरकारनि इन्डास्ट्रि बिफाननि बानजायनायाव मोनसे गोनां सावरायमेलखौ खुंनाय जायो। बे मेलाव माखासे गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरनि गाहाय बाहागो लानाय आरो अल बड'लेण्ड स्मल टी ग्रवार्स एस'सिएशन, बेम्बु ग्रवार्स, राबार ग्रवार्स, राबार बर्डनि बिबानगिरिजों लोगोसे BTR सरकारनि बिफानारिफोरनि नुजाथिनायाव BTRनि साहा औवा आरो रबार खोन्दोनि आबादारिफोरनि जेंनाखौ माबायदि राहाजों समाधान खालामनो हायो बेनि सायाव गुवारै सावरायनाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला BTR ओनसोलनि आबादारिफोरनि फालांगि बिथिङाव अरायथायै जौगानो हानाय आरो बिथांखिनि सोमोन्दोआव सावरायनाय जादों होनना मिथिनो मोनो। हादराव मुवा बेसाद आरो पेट्रल डिजेलनि बेसेना बांबाय। जाउनाव साधारन रायजो राजाफ्रा संसार जानायाव गोबां जेंना जेंसियै जिउ खुंनांगौ जादों। गुबुन फारसे पेट्रल डिजेलनि बेसेन बांनायनि थाखाय बासनि भाराखौबो बांसिगोन होनना मिथिनो मोन्दों। दुलाराय आसाम मटर रोगाथाइ आफादा बासनि भाराखौ बारायनांसिगौ होनना दाबि खालामदों। बिथांमोना बुंदों जेराव थाव मुवा बेसादनि बेसेनानो बांबायब्ला बासनि भाराया मानो बाङा होनना बुंदों। बुहुमाव अहिंसा फैगोन, बुहुमाव हिंसा गैयै जागोन। जेब्लासिम हिन्दु थागोन अब्लासिम। बे बाथ्राखौ बुंदों आसामनि स्वयं गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। मोनसे गोनांथार रायजोआरि मेलाव बाहागो लाना गिबि मन्थ्रिया बुंदों जेब्लासिम बे संसाराव हिन्दु धोरोमनि सुबुंफ्रा थागोन अब्लासिम बुहुमाव गोजोन अहिंसा थागोन होनना बुङो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। क'क्राझाराव अल BTR टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि खौरांगिरि मेल। खौरांगिरि मेलाव बाहागो लानानै टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा थाबैनो BTR सरकारा LP UP फोरोंगिरिफोरनि एडभार्टाइज दिहुनना थिसनथाइ होनांगौ होनना गोख्रों दाबि दैखांदों। मख'नो गोनांदि आसामाव जेरै फरायसालियाव थिसनथाइ होदों बेबायदिनो BTRनि लांदां जानानै थानाय फरायसालिफोराव थिसनथाइ होनो प्रमद बर'नि BTC सरकारखौ खावलायदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय। जै बर' हारिनि गोजोन्थों।